नार्जि बसुमतारी आंनि आफानि मुङा राजकुमार बसुमतारी आङो हाथरखि फरायसालि सालबारियाव फरायदोंमोन आरो बेनिफ्राय आङो 89.83% लानानै उथ्रिसारनो हादों। बेनिफ्राय दायो बबे स्ट्रिमाव लाखो? आं दा साइन्स स्ट्रिमाव लादों। बहा लादों? एम्पायार एकाडेमि बरमा। नोंनि फरायनायाव बांसिन थुलुंगाखौ सोर होयोमोन? आङो हस्टेलाव थांनानै फरायदोंमोन बेवहाय आंनि फोरोंगिरि टिचारफोरा मोजाङैनो आंखौ दिथा होदोंमोन आरो आंनि आइ आफाया हाजासे मानि साजेस्ट खालामदोंमोन। फरायनो थाखाय मानसिफोरा रुटिन दं नालाय नोंना बिदि रुटिन दंमोन नामा? औ दंमोन। माबायदि बेसाद मोनता? आङो डेइलि 7 आवार्स फरायोमोन। 5निफ्राय जागायनानै आङो 9आव ओंखाम जायोमोन। बेनि उनावहाय 11सिम फरायबावोमोन आरो बेनि उनाव एक्सट्रा जोंना हस्टेलाव जेरैबायदि फरायनायमोन बेबायदि फरायोमोन। सोरबा देरहानायाव सोरबा सासे मडेल थायो। मडेल सुबुं थायो नोंनिया माबायदि सोरबा? आंना जेबो बिदि मडेल सुबुं गैया जायखिजाया आंनि एम आं बेवहाय मोनहैनो थाखाय जेसेबां खस्थ' खालामदों बेनो आंनि थांखि। इयुननि आं डक्टर जानो सिमां दं। फरायनायो नोंखौ खावलायनो नागिरदों जिहेतु मबाइल जुग आरो बे मबाइलाव ओरैबायदि बाहायो मानसिफोर जायनि थाखाय गावनि फरायनायखौ खालामो बेबायदि मबाइल बाहायनायाव नों बेबायदिब्ला माबायदि मबाइलखौ हायोब्ला खमै बाहायनांगौ जेनेबा कचिंफोर लानोबाथाय मबाइलखौ इउज खालामजानो हायो। जायनि थाखाय माने इडुकेसननि मोनो बेखौल' नायनांगौ बायदिसिना नायनानै माने कन्टेन्टफोरखौ नायनानै मानसिफोरा टाइमखौ पास खालामो बिदि जानांगौ। बेनिफ्राय दायो जोबथारनायाव नैबेखौ खावलायनो नागिरदों नोंनि जाफुंसारनायाव जेखौ हायो थाबाय नोंनि फोरोंगुरु थाबाय दा बिसोरनि माबायदि थांखिखौ लानानै नों आवगायगोन दायो? बिसोरनि थांखियानो जाबाय आंखौ जाफुंसार सुबुं खालामनाय आरो बे थांखिखौ आङो जाफुंसार खालामनो थाखाय अराय नाजागोन। नोंनि लोगोफोराबो खालामबाय दिनै माखासे बिथांमोननिसिम मा खावलायगोन? बिथांमोननिसिम आं बेखौनो खावलायगोन दि बिथांमोना दुखु जानो नाङा नाजा जेसेबां हायो। जानुवारि आं UN एकाडेमि बरपेटा रडनि बरपेटायाव फरायदोंमोन ओमफ्राय आङो 88.33% मोनदों। दायो बबे माने आयदायाव लाखो? आं साइन्सआव लादों आसाम ब्रिलियान। ओमफ्राय इयुनाव मा सिमां दं? डाक्टर जानाय सिमां जाफुंसारथों बेखौ जों हास्थायबाय। नोंनि फरायनायाव सोर बांसिनै थुलुंगा होदों? टिचार्स ओमफ्राय आंनि पेरेन्टस। नोंहा बिदि फरायनायनि मोनसे रुटिन दंमोन नामा? माने आं हरावसो फरायोमोन आं हराव फरायनो मोजां मोनोमोन नालाय आं हराव फरायोमोन। बेनिफ्राय मबाइलखौ माबायदि बाहायो? बिदिनो दसे नायोमोन। बे दसे टाइमाव मा नायो? माबायदि साबजेक्टखौ नायो? आं गासिखौबो समानानो फरायोमोन ओमफ्राय आं मेथ्स बांसिन मोजां मोनो नालाय आं मेथ्स बांसिन बानायोमोन। मबाइलखौथ' बाहायो दा मबाइलखौ बाहायनाय समाव नों बबे कन्टेन्टखौ नायोमोन? इउटुब नायोमोन ओमफ्राय बिदिनो माबा माबि नायलाबायोमोन। बेयावनो मोजां मबाइलखौ मोजां रोखोमै बाहायबा मोजां जेरैबायदि हमनानै दा आइस जानो थाखाय दायो कानसार मोनसे एप दं बिदि बिराद माखासे माने थुलुंगाथाव माबाखौ मोनो नङा होमबा? दा बिदिनो नोंनि जिउआव हयथ' बेबायदि सोरबा सासे रल मडेल माने सासे मानसि थागोन नोंनिया सोर? आंनिया बिमा बिफायानो जागोन। बिमा बिफा दा बेनिफ्राय नोंनि जायफ्रा फरायसालियाव दिनै खालामबाय टिचार हिसाबै बांसिनै सोरबा सासे मोनसे थुलुंगा होयो दा बिदि थुलुंगायाथ' समानानो जासिगोन गासिबो। जाफुंसारथों बेनिफ्राय दायो फरायनायाव नोंनि लोगोफ्राबो थालांबाय माखासे उथ्रिबाय दा बिथांमोननि मा खावलायगोन? जिहेथु दिनै नोंखौ फरायजानानै बिराद मोजां मोनदों आरोना ओमफ्राय जेनेबा आंनि कनफिडेन्सखौ बुस्ट खालायनाय जाहैबाय इयुनावबो मोजाङै बांसिन मोजां जाबावथों। नोंनि लोगोफ्राबो थालांबाय माखासे दा बिथांमोननिखौ मा खावलायगोन? माने बेफोरो इनियाथ' मेटार खालायखाया माने इयुनाव बेयो दा 10नि रिजाल्टआ मोनसे फार्स्ट चेप्टारल'सो लाइफनि ओमफ्राय बिराद बुरजा दंबावो बे बिगिनिंल'सो ओमफ्राय माने बेयाव खम मोनबाबो जेबो माबा गैया उनाव मोजाङै फरायबानो नों मा गोसो बेखौनो जानो हायो आरो। खुलुमनाय बावहरग्रोबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जा फरायनाय बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोनदों। बेवहाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ सेथि पजिसन हिसाबै आवग्रिनो मोननानै आं गोजोननाय मोनदों आरो बे आंनि थाखाय मोनसे थुलुंगा जादों इयुनाव आरो बेनिख्रुइ साबसिन खालामनो थाखाय। नोङो बेसेबां जौखोन्दो लाखो आरो फरायसालिया बबेयावमोन? आङो थांनाय HSLC आनजादाव 93.5% मोननानै उथ्रिसारदों। दा आङो UN एकाडेमि तामुलपुरनिफ्राय बेखौ उथ्रिसारदों।
बेनिफ्राय दायो नोङो माबायदि फरायदों फरायनाया बेसेबां घन्टासो फरायदों आं आनजादनि थाखाय फरायनायाथ' फरायदोंमोन थांखि लानानै फरायदोंमोन नांथाबदोंमोन नांगौ बायदि प्रेक्टिस खालामदोंमोन रिभाइस खालामदोंमोन सार मेडाममोननि फोरोंनाय बायदि थांदोंमोन आइ आफानि बोसोनखौ लादोंमोन बेफोरबायदिनो आनजादनि थाखाय प्रिपेयार जादोंमोन आरो आनजादाव मोनसे पजिटिभ माइन्ड लानानै थांदोंमोन आरो आनजादखौ होनानै बेबायदि पजिसनखौ मोननो दानि फरायसाफोरखौ जों नुबाय गोबां मबाइलजोंसो माने सोनारो नोंथ' बेबायदि बाहायदों मबाइलखौ बाहायनायनि बेलायावथ' बाहायनो रोंबा मोजां ओमफ्राय बाहायनो रोङाबा बेनो गाज्रि जायो दा मबाइल बाहायनायनि बेलायाव आङो आंनि खामानियाव नांगौ बायदि सम नायनानै बाहायदोंमोन माबाफोर बुजि मोनबाय बायाखैबा बेवहाय आं सार्च खालामनानै मोजाङै बुजि मोनसिनो थाखाय नायदोंमोन आरो बांसिनै रोंसिननि थाखाय आं बेखौ बाहायदोंमोन बिदि आङो गाज्रिनि थाखाय बाहायनाय जायाखै नोंनि देरहासारनायाव सोर बांसिन मदद होदों आरो सोर थुलुंगा होदों आंनि देरहासारनायावथ' बांसिन हिसाबै आंनि आइ आफायानो आंगो आइ आफायानो बेखौ आंखौ बांसिन हेफाजाब होदोंमोन आरो आंनि फरायसालिनि सार मेडाममोनाबो गोबां हेफाजाब होदोंमोन लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सार बिथांमोनाबो हेफाजाब होदों नोंनि बयनिख्रुइ माने साबसिन मोजां मोननाय साबजेक्टआ आंनि बयनिख्रुइ साबसिन मोजां मोननाया आङो मेथामेटिक्स साबजेक्टखौ मोजां मोनो दायो बबेयाव लाखो आङो दा तामुलपुर कन्फिडेन्ट एकाडेमियाव लादों साइन्सआव साइन्सआव लादों ओमफ्राय इयुनाव मा जानो सानदों आं इयुनाव बिदिनो दा साइन्सजों फरायलांदों ओमफ्राय बिदिनो सासे मोजां सुबुं जानो सानदों आं टारगेटआ बिदि जेदाबलिनि दा प्रिपेयार खालामलांनो सानदों बेनिफ्राय दायो नोंनि लोगोफोरखौ मा होनना खावलायगोन जिहेथु माखासेया जिहेथु उथ्रिसारनोबो हायासै खोमा दा बे उथ्रिसारनो हायाखै बिथांफोरखौ आं बेखौनो बुङो जे दुखु जानो दा जिउआव जेननाय देरहानाय थायो दा बे दुखुखौ जेननायखौ चेलेन्ज महरै लानानै फिन नाजाफिनोब्ला गोब्राब नाजायोबा जाफुंसारनाया थायो बसुमतारी आंनि आइनि मुङा बिनु बसुमतारी आंनि आफानि मुङा अजय बसुमतारी आङो इउएन एकाडेमि बिजनि चिरांनिफ्राय 0.67 जौखोन्दो लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हादों ओमफ्राय नोङो बेसेबांसो घन्टा फरायदोंमोन बै समाव बेसेबां आवार फरायदों आङो खमैबो जोंनि फरायसालियाव एग्जाम जानायनि सिगांनिफ्राय बन्द' जानायाव आङो बेलासिफ्राव आं गोसो जाबानो फरायोमोन आरो आंनि फिक्स टाइम गैया आं जिखुनु गोसो जायो अब्लानो आं फरायो आं फुङाव 4:30 रिंगाफोराव आं सिखारनानै फरायोमोन आरो आङो सानसुफ्राव फरायलाबायोमोन बांसिनै थुलुंगा सोर होयोमोन फरायनायनि बेलायाव आंनि थुलुंगाखौ आंनि आइ आफा आरो सारमोन मिसमोन जोंनि फरायसालिनि गासै फोरोंगिरिफोर आरो आंनि बाय बाहागि जाथि खुरमा गासिबो आंखौ थुलुंगा होदोंमोन फरायनो इयुनाव मा जानो सिमां दं आंहा इयुनाव सासे गिदिर डाटा साइन्टिस्ट जानायनि सिमां दङ दायो बबे फरायसालियाव लाखो आङो इउएन एकाडेमि क'क्राझाराव साइन्स आयदायाव लाबाय ओमफ्राय नोंनि रल मडेल थायो साफा नोंनियाबो बेबायदि दं आंनि रल मडेला सार एपिजे आब्दुल कालाम आं बिथांनि जिउ खौरांखौ फरायनानै आं इन्सपिरेसन जादों बेनिफ्राय इन्सपिरेसन मोनदों बेनिफ्राय नोंनि माखासे लोगोफोराबो दिनै खालामो बिथांमोननिसिम मा बुंगोन बिथांमोनाबो गोसोनानै फरायदोंमोन जोङो लोगोफोरजों ज' फरायखायोमोन आरो जों गावजों गाव मदद होलायो जों बुजियिखौबो सोंलायनानै गावजों गाव माने जाय बुस्थुखौ जों सारमोननिफ्राय सोलोंनानै बारा बुजियाखै बेफोरखौ जों लोगोजों लोगो गावजों गाव बुजायलायबा बांसिन हायो बेफोरनि थाखाय जोङो फरायसालि गखांनानैबो जोङो जायखौ बुजियाखै जों लोगोजों सोंलायनानै बे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनानै लायो नोङो मबाइलखौ बाहायोना आं मबाइल बाहायो माबायदि बाहायो आङो माने मटिभेसनेल नायो इन्सपिरेसन बे जाय थुलुंगा होयो बिथांमोननिखौ नायो आं जेरैबायदि खानसारा मोनसे एप्स दङ आं आरो PWनिफ्रायबो आं नायदोंमोन माने आं जाय मेट्रिक एग्जाम जोबखांनायनि बन्द'आव आङो साइन्स आयदाखौ सोलोंनो थाखाय आङो PWआव अनलाइनाव नायदोंमोन नोंनि बादिब्ला मबाइल बाहायनाया गाहाम गाज्रि मबाइला माने जाय मोजां बाहायनो रोंदों बिसोरनि थाखाय मोजां आरो जाय गाज्रियै बाहायदों बेफोरनि थाखाय गाज्रि जाय मबाइलखौ गोसो होनानै बाहायनो रोंदों बेफोरसो दावगानो हादों दिनै नोङो सोरखौ साबायखर बावगोन आंनि बेलायाव आङो जोंनि गासै फोरोंगिरि आरो आंनि आइ आफामोनखौ साबायखर बावनो सानदों मानोना बिथांमोननि नाजानायावसो आङो बिसिम सौफैनो हादों खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि निजोमगोरा बर' आंनि आइनि मुङा जाहैबाय मन्जु सरगारि बर' आरो आफानि मुङा जाहैबाय समर चन्द्र बर' आं थांनाय 2025 मायथाइनि SSLC जा आनजाद बेखौ सानजा बरालि सोलोंसालि गरेस्वरनिफ्राय 89.83 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों दायो बबेयाव माने एडमिसन
आं दायो जोंनि बे गरेस्वर हालामावनो साइन्स एकाडेमियाव एडमिसन लादों। बेनिफ्राय दायो साइन्स एकाडेमिखौ लाखांनायनि उनाव नोंनि इयुन सिमाङा मा दं? आंनि इयुन सिमाङा जाहैबाय सासे प्रफेसर जानाय। आङो केमिस्ट्रि आयदायाव सासे प्रफेसर जाहैनो लुगैयो। बेनिफ्राय नोङो दिनै एडमिसन लाबाय लाखांनायनि उनाव नोंनि फरायनायाव सोर बांसिनै मदद होदों, थुलुंगा होदों? आंनि बे फरायनायाव जाहा आइया आंखौ बांसिनै मदद होदों, लोगोसे आफाया बायजोआव थायो नालाय एसेबां मदद होनो हाया। लोगोसे आंखौ बेसिम मोनफैनायाव जोंनि फरायसालिनि सार मिस मेडाम गासैबो आंखौ गोबाङैनो मदद होदों। बेनिफ्राय नोङो दायो मबाइल बाहायो? बाहाया। मबाइल बाहायनायफोरनि जों नुबाय बांसिनानो थारमाने गाज्रि लामाथिं थाङो, मा बुंगोन बेनिख्रुइ? जों थारैनो नायनो थाङोबा मबाइल बाहायनाया फरायसाफोरनि थाखाय गाज्रि जायो जेब्ला बिसोरो बाहायनो रोङा। माने जोंनि फरायसाफोरनि थाखाय मबाइल बाहायनाया गाज्रि नङा, नाथाय बेयो गावनि सायाव सोनारो जों जि मबाइलखौ माबायदि बाहायो। जोङो मबाइलखौ गाज्रि बिथिङाव बाहायालासेनो मोजां बिथिङाव बाहायनो हायो। जेरैबायदि जोङो माबा मोनसे एन्सारखौ बुजि मोनाखैबा मबाइलाव नागिरना गोरलैयैनो बेनि सोमोन्दै बुजि मोननो हायो। लोगोसे जोङो मेथ्स एबा साइन्स आयदायाव बेनिफ्राय गोबां मदद मोननो हायो। नोंनि जिउनि रल मडेला सोर? माने हमनानै नोंनि जिउआव सोरबा सासे थायोना बेबायदि माने गिदिर मानसि थायो, दा बिनि माने माखासे केरेक्टारफोरखौ आं नायनानै जेनेबा एसे इन्सपायार मोनो। आंनि जिउनि इन्सपिरेसन हिसाबै नेलसन मेन्डेलाखौ बांसिनै मोजां मोनो। मानि थाखाय? मानोना बिथाङा सासे साहसि आरो जेब्लाबो जेननो रोङि मानसि सुबुंमोन। दायो माने नोङो जिखिनि माबा खालामबाय, लोगोफोराबो माखासेया उनथ्रिसारनो हायासै बा थालांबाय, दा बिथांमोनखौ मा खावलायगोन नैबे समाव? जेनेबा जोंनि बे HSLC आनजादा मोनसे दरखं बायदिसो, बे माने जोंनि जिउआव एसेबां गोहोम खोख्लैया। बेखायनो जोङो बे एग्जामाव जि मोजां नाम्बार लानो हायाखै बा उथ्रिसारनो हायाखै, बेखौ जोङो सिन्था खालामना लाब गैया। मानोना जों जिउआव साक्सेस जाहैनोब्ला जोङो जेब्लाबो नाजानांगोन। बेनि थाखाय जोङो इयुननि आनजादफोरखौ मोजाङै उथ्रिलांनो थाखाय जोङो नाजानांगोन आरो बे नाजानायखौ जोङो दिनैनिफ्रायनो खालामनांगोन। नहले लेट जायोबा जोङो उनाव मोजाङै उथ्रिसारनो हानाय नङा।